बिपिएफआ गैलानो लाथिख' जाबाय। एमपि इलेक्शननि उनावथ' आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थाखादों, लावखारफ्रा जेरै सादाखौ लावथि खर'जों नायोना, दा बेफोरबायदि बिथांमोननि गाज्रि माबानि थाखायनो मा होनो नोजोरनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा नानानै बिथांमोनखौ फोजोबनो थांगासिनो दङ। थारमाने हाग्रामा बिथांनि जा बिपिएफ पार्टी, बे बिपिएफ पार्टीनि कफिनखौ दा रायजोफ्रानो लुगासिनो दङ आरो जोबथा गाजोलखौ दोनो थाखाय रायजोआ दिनै थियारि जानानै दंखायो। बिपिएफनि हार्डकर मेम्बारफ्रा लिडारफ्रा दिनै बेवहाय जयनिं जागोन आरो जयनिं हाबाफारिखौ दैदेननो जोंना मानाव गेदेर एमएलए बिथां जयन्त बसुमतारिया दिनै सालाकाथि बाजाराव मसजिद, मन्दिर, दुर्गा मन्दिर, ओमफ्राय शिव मन्दिर, ब्रह्म मन्दिर, आश्रम, बे मोनबा एखेलेगे 100 मिटारनि गेजेरावनो खौसेथि आरो अनलायनायनि गेजेरजों बे हालामनि मानसिफ्रा सोलिनानै दङ, गोरोबलायनानै दङ आरो जौगानायनि हाबाफारियाव जेब्लायबो बा खौसेथिनि हाबाफारियाव जेब्लायबो बिथांमोना आर'ज खालामबाय थायो। बेखायनो जोंनि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव, मानाव गेदेर जोंना गबिन्द बसुमतारी बिथांनि दैदेननायाव 15 फाइनेन्सनिफ्राय 1.4 किल'मिटारनि मोनसे सिसि ब्लक लामा जों बावहाय जोंनि सरकारनिफ्राय सेंसन होनाय जादों। बेनिनो दिनै जों अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिमोन आरो बेवहाय फैनानै खोब गोजोननाय मोन्दों। गुबुन मोनसेबो जायगायाव नोंथाङा थां, जेरावखियानो थाङा मानो 100 मिटारनि गेजेराव गंसे मसजिद, गंसे ब्रह्म धोरोमनि मन्दिर, गंसे आश्रम, गंसे शिव मन्दिर, गंसे दुर्गा मन्दिर माब्लाबाबो मोननो हाया। गतिके गोजोननाय मोन्दों बेफोरबायदि थावनियाव फैयोब्ला जोङो फैनानै जिबायदि खौसेथि, अनलायनाय आरो गोरोबलायनायखौ नुदों, बेनिख्रुइ साबसिन गुबुन जायगायाव गैया बायदि मोन्दों। जयनिं हाबाफारि लादों। बेवहाय 150सा बिपिएफनि हार्डकर मेम्बारफ्रा, लिडारफ्रा दिनै बेवहाय जयनिं जागोन आरो जयनिं हाबाफारिखौ दैदेननो जोंना मानाव गेदेर एमएलए बिथां जयन्त बसुमतारिया। आथिखालाव जे बिपिएफनि फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जे उकिल दोलोआव जयेन जागासिनो दं, बिपिएफआ लोरबां सोरबां जागोन? फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय माने बिपिएफआ गैलानो लाथिख' जाबाय। एमपि इलेक्शननि उनावथ' आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थाखादों, लावखारफ्रा जेरै सादाखौ लावथि खर'जों नायोना, दा बेफोरबायदि बिथांमोननि गाज्रि माबानि थाखायनो मा होनो नोजोरनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा नानानै बिथांमोनखौ फोजोबनो थांगासिनो दङ। थारमाने हाग्रामा बिथांनि जा बिपिएफ पार्टी, बे बिपिएफ पार्टीनि कफिनखौ दा रायजोफ्रानो लुगासिनो दङ आरो जोबथा गाजोलखौ दोनो थाखाय रायजोआ दिनै थियारि जानानै दंखायो। बिसायख'थिनि जाय एनडिएनि केन्डिडेट, बे इउपिपिएल आरो बिजेपिनि केन्डिडेट, बे रोखा सिनेमा इउपिपिएल दोलोआ क'क्राझार समस्तिनिफ्रायनो एमपि सिखांगोन, बे 100%। बावैसो साननि गेजेरावनो जोंनि हाइकमान्ड, पार्टी हाइकमान्डआ बे बिजाथिखौ डिक्लेयार होनाय जागोन।